गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय गासै आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम, आंखौ मोजां मोनग्राफोरनिसिम आरो जायफोरा आंखौ गाज्रि मोनो बिसोरनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार। आसा खालामो गासैनियाबो फैनो गोनां समा मोजां जायो, साक्सेस जायो, मोजां खामानि मावलांनो हायो, गोसो होनानै माने फंबाय बिनानावमोना जसजों लोगोसे मोजां फरायनो हायो, खारनाय बारनायाव गोसो होनो हायो, आं बेफोरबायदि सानो। दिनै आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव, सोरबाया गाज्रिबो मोननो हागौ। बेनिफ्राय क'क्राझाराव सासे उन्दै फंबाय बुथारनानै गारना दोननाय बेफोरबायदि जोङो भिडिअ नुनो मोनदों। बेनि सोमोन्दैबो जोङो बाथ्रा सावरायगोन। दिनैनि दिना रंजानाय दिनमोन रायजो राजाफोरनि, नाथाय बे रंजानाय दिनावनो जोंनि लाइमोन गथ'फोरा थैयोब्ला बे न'खरा बे रंजानाय दिनाव माबायदि जागोन आरो फैनो गोनां बे रंजानाय दिनावबो बे न'खरा बेखौनो लानानै भाबिबाय थागोन। बेनिखायनो जोंनि उन्दै उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोना गावबा गावखौनो बुजिनांगोन, सोर लोगोजों बबाव थांबा मा जागोन, बबेयाव सोरजों हरनै हरथाम बेरायहैबा मा जानो हागौ बेफोरखौ जों गावबा गावनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावनि बिमा बिफाखौ साननानै आरो बे रंजानाय बोथोरखौ साननानै गावबा गावनो भाबिनो हानांगोन। फंनैसो बाथ्रा बुंबावगोन आं जोबनायाव। बेनिफ्राय आं दा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खारनाय फोरोंगासिनो दङ। सिख्ला गथ'फोर फैयो, दाबो आङो फुंनि सम, आङो 5:30निफ्राय गथ'फोरखौ खारनाय फोरोंनानै फैखांबाय। बेनिफ्राय आं गावनो सम होनो हायाखै। बे बेराखौ दाखालि बावै कालार फोनदोंमोन, आं देखायदोंमोन, खावसेया जाबाय, मोजां नुदोंना नुवाखै बेरखांफिनदो एसे, ओमफ्राय खावसे दंबयो। आं दा बेखौ फोनगोन, फोननानै आङो दा दारागाव थांगोन, एवखाजोबना लांनानै लान्च बानायहैगोन। जेबो लोंनाय गैया, ओरैनो बेदर एसे लांगोन, लोगोफोर दङ, थांनानै बेवहाय जानानै फैगोन। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनायदो, आं दाखालै बावै डिसेम्बरनिफ्राय लानानै न'आवनो दंफैयो। आंनि लोगोफोरा आंखौ गोबां लेंहरगासिनो दङमोन, ख्रिस्टमास जानो फै, जोंनियाव फै, देग्लाय फैया नामा। आं मानो थाङाखै, आंनि रिजन, बेसेबां रंजाबावनो, गोबां रंजाबाय। आरो 2023आव जेबो आंहा मोनसेबो साक्सेस जानाय खामानि मावनो हायाखै। माखौ रंजानो, आंनि साननायसो दै, गाज्रि मोननाङा, गोबाङा गाज्रि मोननो हागौ। मोनसेबो रंजानाय साक्सेस, मोनसेबो माने साक्सेसनि खामानि गैया, प्रफिट गैया, ओरैनो ओरै मात्र 2023आ मोजांल' थांदो, जेबो खैफोद आफोद बिपद जायाखै। बेसेबां रंजानो, माखौ रंजानो होननानै आं ख्रिस्टमासावबो लोगोफोरजों बेरायनो थाङाखै। बेनिफ्राय आं दाबो न'आवनो बेफोरबायदिनो उन्दै उन्दै बिनानावमोनखौ खारनाय फोरोंगासिनो दं। बिनानावमोननि खारनाया एसे सोलायदो, नाथाय गोबां इमप्रुभ जानो दंबयो, जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय। आं जा खोन्थादो बेखौ जानो हायाखै, सोरबा थाखा फैसानि प्रब्लेम, बेफोरबायदि बायदिसिना। नाथाय इमप्रुभ जागोना 100% रोखा, 50%, 30% बाबो इमप्रुभ जागोन। आं जाबायदि खोन्थादो, जाबायदि फोरोंदो, बिसोरो गोसो होयोब्ला इमप्रुभ जाथारगोन। बेनिफ्राय माखौ रंजानो, नंगौना नङा आंनि लोगोफोर? जेबो रंजानाय, जेबो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै न'आवबो जेरावबो। माखौ रंजानो, बेसेबां रंजानो जिबनाव? रंजायै जों मालाबा खैफोदबो लाबोयो, मालाबा रंजानायैनो जोंनियाव खैफोदबो जायो। बेनिखायनो गोबां बायदिसिना साननानै आङो न'निफ्रायबो ओंखाराखै, न'आवनो थाबाय थादो, न'आवनो खामानि मावबाय थादो। बेनिफ्राय आं दा बेखौनो बुंनो नागिरदो, दिनै रंजानाय बोथोर, रंजा फंबाय बिनानावमोन, रंजा। नाथाय गावबा गावखौबो नाय माबायदि। रंजानायजोंल' जेबो जाया। दिनै जोङो रंजानो बानाय जालांबाय, माखौ रंजाबावनो, जेबोआनो गैया। थांनोनो बानाय जालांबाय दिनैनि दिनाव, मा खालामहैबावनो। बेसेबां आरो जोङो उन्दै समाव बांद्राय रंजानानै जों मा खालामनो? जोङो जेबो लाइफनि बागै, साक्सेसनि बागै खामानि मावलांनो हायाब्ला रंजानाय लुदो मा जानो ना? लाइफआवथ' दिनैनि दिनाव ओरैबायदि जालांबाय, माने साक्सेस खालामनो थाखाय ओरैबायदि जालांबाय, जोबोर सिगांनि बायदि नंला। जोबोर माने खस्थ'नि गेजेरजों नोङो मोजां फरायथारनो हानांगोन, जाब जुब फरायनानै जाला, खारनोबा मोजां खारथारनो हानांगोन, ओरैनो फिल्डआव फैना खारबाबो जाला। हाजार मानसिया माबायदि खारनाय प्रेक्टिस खालामदो, बेनि गेजेराव नों सासे ओंखारनो हानांगोन।
माबायदि ना बेनिखायनो गोबां सानै हयै आंबो बेरायाखै बर'बो थाङाखै पार्टि मा जानो बेफोरबायदिनो दङ। दा रंजानाय बोथोराव उन्दै बैसोनि फंबाय बिनानावमोना रंजानाय बोथोर होननानै रंजानाय बोथोराव नोंसोरो बेफोरबायदिनो सोरबा लोगोफोरजों बेरायहैगोन मागोन थांगोन सोरजोंबा बुथारजागोन लोंनायनि गेजेराव मानसिखौ बुथारनो बारा सम नाङा। आंनि लाइफआवनो जाबाय गावसोर बिदा बिफं जुमाय लोंबाय फेबाय गावसोर नांलायबाय गोरों गोजाखा मास्टरखा बे मास्टरखौलाय आंलाय मा बुजायनो आंथ' लोङाबो जायाबो आं खोनासंबाय थादो थांनानै आंनियाव दाया नांबाय नों मानो जोंखौ बादा होआखै होनना। नों सासे मास्टरखौ बादा होगोन नोंसोर बिदा बिफं लोङै जायै नांलायनायखौ नोंसोरनो बुजिखानाय नांलायबा मा जायो दुनिया मा बुंगोन नंना नङा आं मा बादा होनो थांनानै आंखौनो बुथारनो नागिरदो लास्टआव नों मानो बादा होआखै होनना। अब्ला नाय लोंनाय जानायनि उनाव मानसिखौ बुथारनो बारा सम नाङा। लोगोजों लोगो बेसेबा मोजांब्लाबो बेसेबां मोजां लोगो जागोन नोङो जमा लोगो नांना थांगोन थांनानै लोगोजों लोगो बुदलायहैगोन मायबा मोनसे फंसे फिसा बाथ्रायावनो लोगोजों लोगो बुदलायहैगोन थांनानै बेनिफ्राय बुथारनोसै गारना दोननोसै जेबो फात्ता मोननाय नङा बुथारग्रायाबो बुथारजाग्रायाबो जेबो फात्ता मोननाय नङा। बेनिखायनो लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव था माबायदि जायोब्ला मोजां जागोन सेफटि बेखौ नागिर सानफ्रोमबो लाइफआ माने जोबोर गोलाव। बेनिफ्राय बेफोरबायदि रंजानाय बोथोराव थैनानै थाङोब्ला नोंथ' थैना थांगोन नोंनि न'खरा मा जागोन नोंनि न'खरा बे रंजानाय दिन फैब्लानो दुखु मोनगोन। जोंहा बे रंजानाय दिनाव जोंहा उमुक थैदोंमोन आंनि फिसाज्लाया थैदोंमोन बे रंजानाय दिनाव फुरा जिन्दगि बिमा बिफाया बे रंजानाय दिनाव गोसोखांगोन। मालाय गुबुना गामियाव रंजादो सेंग्राफोरा आरामसे बाहेरायाव थांनानै लोंहैदों रंजादों फैदों बैफोरखौ नोंनि बिमा बिफाया नुगोन नुनानै मा जागोन गोसोआ दिनैनि दिनाव गुबुना दुनिया रंजादो नाथाय दिनैनि दिनाव आंनि फिसाज्लाया थैनानै थांदो बेफोरबायदि दुखु जागोन। दा जोङो दिनैल' नङा जों क'क्राझार साइडजों बारे बारे नुबोगासिनो दङ लोगोजों लोगोनि गेजेराव जाथाय जानाय उन्दै उन्दै फरायसा गथ'फोर लोगोजों लोगोनि गेजेराव बबावबा बेरायनो थांनानै थैनाय जोङो नुबोगासिनो दङ। दिनैनिल' बाथ्रा नङा दाखालिबावबो नुदों जोङो मास मोननैसो आगोलाव आरो दिनैबो नुबोदों आरो बेनि आगोलावबो जों नुबोदों चिरां साइडआव जों नुबोगासिनो दङ बेफोरबायदि स्टुडेन्ट लाइफआव गावजों गाव बुथारलायनायखौ जों नुबोगासिनो दङ। बेनिखायनो फंबायमोन गावबा गाव सेफटि था बे रंजानाय लोगोफोरजों हरथाम हरब्रै बेरायहैगोन मा जागोन खुनु गेरेन्टि गैया सोर मा सानो खुनु गेरेन्टि गैया। बेनिखायनो गावबा गाव बिमा बिफाखौ साननानै गावबा गाव खामानि लानानै गावबा गावनि थांखिसिम सहैनो थाखाय आगान सुरलां। बेफोरबायदि पार्टिल'जों लोगोजोंल'जों लाइफआ जेबो जानाय नङा। नों मोजां सान मोजां खामानि माव आरो बे रंजानाय दिनाव थैनानै बिमा बिफाखौ मालाबाबो दुखु होलांना फुरा बिमा बिफा थैजासिम बे रंजानाय दिनाव सानबायानो थागोन बिमा बिफाया दिनैनि बे रंजानाय दिनाव जोंहा फिसाला थैदो माने फुरा दुखियानो जालांगोन बे रंजानाय दिना मालाबाबो रंजानाय जानाय नङा। बेनिखायनो मोजां सानै हयै खामानि माव। आंथ' रंजानायखौनो गारबाय मा रंजाबावनो लाइफआव जेबो साक्सेसनि खामानिखौनो मावनो हायाखै माखौ रंजानो माखौ लोंहैनो माखौ बेरायहैनो नंना नङा माखौ जाहैनो रंजानायखौनो गारबाय आं साननानै माबा मोनसे मोजां साक्सेस मोजां खामानि मावनो हानाय मोनब्लालाय एसे इन्जय खालामनो हागोन बेफोरबायदि सानो आं दिनैनि दिनाव। बेरायगोन आं बे जानुवारिनि उनाव बेरायगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै। अब्ला लोगोफोर जय हिन्द।